Hello. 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 Tokai araise. Ani berarti nokni nakli samani 24 tariko. Ang tabo finally khana ka 7 tariko sala lai sangkai hinu. Pabani bagoi ani kurino kya kete tong rutu goi kya social media pe ke rutu goi na mangkai tanai ang lai kain tanai bogai boje tong tong. Ang tai ni bat tai tong tagpo. Acha takung ni mung sagara de pula. Ani mung hike Dosindra Tirpura. Kami ni village. Ke Jarul Chora, Bailapara. Acha. Bo PS khobjak. Mono PS. PS kan mono. Bo bidan thobani bising khobjak mo. Aba Jarul Chora. Bo bisibe khobjak bo blog be khobjak. Mono blog. Acha. Acha do sagara ni logi song bo dino nokori thangmane. 24 तारिख नखरै थांमानि इनके तारिख इनके डाइरेक्टली चला बाय सांका हिनि खबर मानखा बो मासनि लाइ थांनाय 24 तारिख 3 मास आ जराबे थानाय 24 तारिख 3 मास 24 तारिख 3 मास 2024 इनके फाइनली चला ना हिनि खबर मानमानि इनके 7 मास 7 तारिख 2024 ए साइनन थाका अच्छा निनी लगी संनि मुंखाय ताकु बुखारानि तिरपुरा अच्छा बर' थाङै आखायके खारै थांमोन कलायका जों बेंगलराव काम खायनायनि थाइलाय माने बेंगलराव काम खायनायनि थाइलाय माने काम खायलाय जों संनायजा 4 बोसोर 8 मास सरि दंगोन काम खायलायै सिसांनि न काम खायलायै दंनाय माने इंगे बर' हेकेबा बुलजागै थांखाबा मुसैमालिया गुफुन बाबे बाहेकेबा मिलायै गुबुन लाइकाबा मुसैमालिया अच्छा ताकु अबो सागारा दे जेनिनि लगे संबाय नों नुखुं खामानि बिसिबुसो काबो रमै नुखुं खाय दं माने 22 बोसोर काथा रायरक नुखरक बुसो दं दंबो सला मासा दंबो आन लगे न चेन्नाइ कामसे बके अच्छा बोरै बोसा हिंगाय क्लास 7 आव फरि दंबो थाबो खरं नैता सरायना खरं अच्छा हिंगाय ताबुक जेनिनि लगे सिं एखबा निनि बिहि खिनजाकनाय साबो बाय खारि थांखा नों आबो सावै दे मानो सावै मानो बरनि बके ताकु बिनि नक निकाय सिजिं सरा चलानि मुं निकाय बवेस कान्ति अच्छा तिरपुरा बुकानि मुं निकाय खैराक्ति मोहन तिरपुरा नों गुबै न बबाय खारि थांखा हनायनि नि थाने एविडेंस प्रूफ दग दाथ आं ताकु दंगना अच्छा औसला केटाम खलायबो आरो औसला हिंगे काम खाया मास कायसा काम खाया 6 मास 7 आखुबै नक साइ दंगो मास कायसा काम खाया हिंगे बेतन मान थाइनो थांखा बर बुरै गो बेतन मान थाइनो बर दुइजना थांखाता नरकी जे निनि लगी संखारि थानाय सोलाबाय नरक एकलगे रूम कायसा बारा तंलाय मानदा नाकि आलादा रूम आलादा से नोंनि बारा कायसाबा दाथ' बेक्ति कायसाबा सिलाय माने हिंगैबा आनो दारा दा गय हिंगै बुरैना फैबा बिनो गय दंग साबर आ चलाखे काजक जग दाताखौ नाकि सिखला सिखला से ना अच्छा हिंगै ताबुक नों तामना निनि लगे सं जेहेतु नन याखारै बोसा खरक ननि बुमा बोसाबो सिखला सक जाखनि नों साबो ओंखाय निनि लगे सं नन 22 बोसोर नों बाय ताङै साखा आबुनि यागुलो नरक तिप्रा हास्तिव रुजि रोजगार करिनि बागैनो फातार हाव नरक किसा दां न हनै थांमाने हायनं नामले अमन बागैनो थांमोनता अच्छा हिंगै ताबुक नोंले तामना निनि लगे सं जेहेतु गुबुनि चलाबाय खारि थांगा गुबुनि चला बाय खारि थांमाने यागुलो नों ताबुक बनो नायतुगै माया ताक नों तामना निनि लगे संनि बागै आं खाय बनो ताबुक फानो फायखाय आं थांनैसा ना बागैनो आं नरंनो मिडिया रंनो खबरबो आनो किसे हेल्प दिबनि आं थांनैसा नाय बो फायखाय अच्छा निनि लगे संनो नों चिनि बुखाक्ति खलायसिनि
फुनिंनि बुखाखदै खालायो निनि लगे सं जेखना फानो तंथं ताइसा किफिले फाइके नों बनो नगति सना हासिबले ना नगति सुनाय तमु ननि नि अकक न बो जेखना तंगे खना कांखाय ब ताइसा किफिले फाइतुं आबो सिनायोबले नों हाय देबा अब न नायो सर अच्छा निनि लगे संनि मोबाइल नंबर जातं ताको दंगो दंगना ओमफ्राय बिनि नाम्बाराव कल रक दा हाबनो ताबो सुइच अफ चलानिबो सुइच अफ बोरिनिबो सुइच अफ अच्छा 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 ओमफ्राय बरकनि फट' रक अब हाइरक तंनि नि थानि दंगो ठीक আছে ओमफ्राय ताबुक नों अबसे साग्रा दे ताखक तंमुं न निनि लगी संनो बा उचला बरक खरं नुनि न केब नुगै तंखाय न साहारा नों याखबा नों बाय करंना हिंके बाहायके करंना निनि फन नाम्बार किसा सावि जामा न सावि मानो सर आंनि फन नाम्बार 936 121 4632 ताइ वाइसा किसा तरक तरक खलाय साग्रा दे थाइसा थाइसा गताको 9 3 6 1 2 1 4 6 3 2 हिंकाय केबो जदि नुगै तंहंकाय बरक खरक नइनो ननो अ नाम्बार कल खायगांकाय नों बाय करङि मानो हायसिबले ना अच्छा निनि मुं किसा साग्रा दे ताखक आंनि मुं हिंकाय दसिन्द्र तिरपुरा अच्छा निन लगे संनि मुंबो हायनो हाय किसा साग्रा दे अलकारानि तिरपुरा बिनि बाबानि बुमं चापाय हाम तिरपुरा बिनि ताबुक बिनि मा बाबा बिनि पेरेन्ट्स संखै बर' तंना बिनि बुफाखाय तो बुमा बाय कागलायजा बुफा आमबासाव तंगो हिंकाय बुमानि मुं हिंकाय बुमा बाय तंमाबा बुमानि मुं हिंकाय रतनमाला तिरपुरा ब्लक मन्दिर पारा अच्छा ताखौ नों आबनो तुयै निनि नक्राजों याखबा निनि यां कामि आमचनि नरकनि गार्जेन डक्टर केबनो नों कम्युनिकेशन याखबा आबनो तुयै कक लामदा सालायका सालाय माने बर' बिना नर गेस पनंग बायदि आनता माने बुथरा देब्र अच्छा नों जेहेतु ताबुक नों तो बेंगलुर दङ आरो नायनो थांबाय याखबा पुलिस पिएस रगो आबनो तुयै कुनो स्टेप याफ्रि रक सेजाकदा आबनो तुय कुनो बरक बाय कगलाम सालायजाकदा अब एमनायखाय आं ताबुक आमति रगले सालायजागियाखो हिंगाय बेंगलुर तिप्रसा ग्रुप नि तमनि बर नटिसा फन पे साहरमानि बर काहिनो नों बसननो 22 बছর थांगैसावै पायै याखारि थांगायनोसै नों ताबुक नों पुलिसाव थानायखाय निनि साथे थाङै मानो बिनि सावसा बरखाय अच्छा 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 ठीक আছে हिंके ताखौ ताबुक नों नायमानिखाय सिनि मिडियानि थ्रु तै खलाये निनि लगिसं तमुनो निनि खरांनो खनाय दंखांखाय नगो किफिल फाइनानि बागैसे बनो कबो खरं याखबा कयनानि हासिबले ना अबन बागैसे मा कयनानि ঠিক আছে দ তাকো হুঙ্কাই